खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। मोनसे भाइराल भिडिअखौ लानानै बिसानि गाहाय नेहाथारि अदेबानि मिरुनि गाहाय नेहाथारि दिपेन बर' बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों थारैनो बिसानि दैदेनगिरिफोरखौ बखिबाय थानाय अदेबानि सोंखारिलायबाय थानाया थिग नङा, मानोना बेखौ फोसाबनो थाखाय बयबो ओंखारबोनांगौसो बिदि होननानै बबेबा मोनसे गुबुन आफादफोरा जाय आफादफोरा माहारिनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो ओंखारबोदों, बेबायदि समाव दैदेनगिरि अदेबानि आफादफोरखौ बखिबाय थानाया अदेबानि सोंखारिलायबाय थानाया थिग नङा। बेनि थाखाय जों बयबो ओंखारबोनांगौसो होनना बुंथिनानै होदों। नंगौ, जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनसे भाइराल भिडिअ नुनाय जादों, जायखौ नोजोर बोनानै आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरानो बिसाखौ दाय होबाय थादों। अदेबानि मिथिनो मोननाय बायदिब्ला बे भिडिअआ गुबैयै दाखालि साननैसो सिगां क'क्राझार जिल्ला बिसानि बानजायनायाव मोनसे सेथि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। जाय सेथि बैसागु फोरबो हाबाफारियाव थारैनो मोसानाय हाबाफारियाव सासे मोसायारि आइजोआ अदेबानि सिख्लाया माखासे वेस्टार्ननि अदेबानि फिसा फिसा गानग्रा जोमग्रा जि गाननानै मोसानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जाय भिडिअखौ नोजोर बोनानै गोबांथार सुबुंफोरा बिसानि दैदेनगिरिफोरखौ बखिदोंमोन अदेबानि सोंखारिदोंमोन, मानोना बैसागु फोरबो फालिनायाव बेबायदि फिसा फिसा सोनाबारि मुगानि गाननाय जोमनायजों बोरैहाय बैसागुखौ फोथांनानै लाखिगोन होननानै बेफोरनि दायनिगिरिया थारैनो बिसानि दैदेनगिरिफोरा जागोन होननानै गोबांथारा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो अदेबानि फिनजाथाय होनानै मैया मिरु बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो आफादफोरखौ बेबायदि बखिबाय थानाया थिग नङा, मानोना आफादफोरा मोनसे जाथिनि खामानि मावनोसो ओंखारबोदों अदेबानि बेफोरखौ फोसाबनाया साफ्रोमबोनि बिबान। सोरबा आफादखौ अदेबानि दैदेनगिरिखौ बेबायदि बखिबाय थानाय अबेबा सोंखारिबाय थानाया थिग नङा, मानोना बेखौ फोसाबनो थाखाय बयबो ओंखारबोनांगौसो होनना बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बिथाङा बे बाथ्राखौबो रोखायै बुंथिनानै होदों दि थारैनो बबे समाव सोरबा माबायदि मोसागोन जों बेखौ रावबो मिथिया, मानोना मोसानायनि सिगां मोनसे लिस्ट थाखायो अदेबानि बयबो गावबा गावनि नामखौ दिखोनानै होखायो। बेबायदि समाव सोर बबे मेथाइजों माबायदि गाननाय जोमनायजों मोसाफैगोन बेखौ रावबो मिथिजोबा। बेनिखायनो बेफोरखौ लानानै सोंखारिलायबाय थायोब्ला जोंनि हारिया निस्सय बेबायदि थासारियाव सौफैनाय नङा होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो बेखौ फोसाबनायासो जोंनि बिबान होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोन्दों। हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा मैया गावनि एमपि बिसायख'थिनि बिजाथिलाइखौ वाराणसिनि बियाबाव गथायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां दि हादरनि थाखाय थामथि खेबनि गाहाय मन्त्रि जानो गोनां नरेन्द्र मदि बिथाङा दायो एनडिए एलायन्सजों लोगोसे गावसोरनि गोबांथार हेफाजाबगिरिफोरखौ लानानै मैया वाराणसियाव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांनि गोबांथार हेफाजाबगिरि बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आथिखालाव बुंथिंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव एनडिए सरकारा थामथि खेबनि थाखाय हादराव सरकार दानो थांगासिनो दं होननानै बिथांमोनहा बुंथिदों। जायखौ नोजोर बोनानैनो नरेन्द्र मदि बिथाङाबो थारैनो थामथि खेबनि थाखाय भारतीय जनता पार्टी अदेबानि एनडिएनिफ्राय गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ रुजुननो थाखाय एमपि बिसायख'थिनि बिजाथिलाइखौ मैया गथायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे बिजाथिलाइ गथायनाय नरेन्द्र मदि बिथांनि हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाहैफानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव नरेन्द्र मदि बिथांनि एनडिए एलायन्सआव थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो मोनसे बाहागो जानानै थादों, जायनि थाखायनो बिथांमोनहा नरेन्द्र मदि बिथांखौ हेफाजाब होनो थांखिजोंनो बिथांनि नमिनेशनलाइ एबा बिजाथि बिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो नरेन्द्र मदिया
हादराव गाहाय मन्थ्रि जानायनि उनावनो नर्थ इस्टजों लोगोसे बिटिआर आसामावबो गोबांथार जौगानाय लाबोदों। अदेबानि दायो थांनाय 10 बोसोराव जेरैबायदि असान्थियै अदेबानि जेरैबायदि दावराव दावसियै रायजो खुंबाय थानो गोनां जादोंमोन, नाथाय थांनाय 10 बोसोराव नरेन्द्र मदि दैदेननाय भारत सरकाराव नर्थ इस्टआवबो गोबांथार बेबायदि सोलायनाय लाबोदों। अदेबानि दायो गोबांथार गोजोनै रायजो राजाफोरा गावबा गावनि थांनानै थानाय जिउखौ खुंगासिनो दं होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावआव मोनसे मुगैजाथाव जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव गुबैयै पाटगावनि माखन औवारी होननाय सासे सुबुङा ट्रान्सजेन्डार अदेबानि जायखौ जों हिजड़ा बुङो, बै हिजड़ाफोरजों लंथं खुनानै बुजानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अदेबानि खौरां बिजोंफोरजों गोसारनाय बायदिब्ला थारैनो माखन औवारीया बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो हौवा जानानैबो ट्रान्सजेन्डार अदेबानि हिजड़ा जाफ्लानानै बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि रां रुफा खांबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बे जाथायखौ मिन्थिनानै मैया क'क्राझारनि माखासे हिजड़ा बिथांमोनहा थारैनो माखन औवारीखौ मोनसे जायगायावनो अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजोंनो मोनसे भाइरेल खालामनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव माखासे हिजड़ाफोरा माखन औवारीखौ बिनि गानग्रा जोमग्रा जिफोरखौ गासैखौबो खुनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बुनाय जाथायखौ नुनो मोननाय जादों। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बयनिख्रुइबो बांसिन मोननो हानाय बिजनी दख'रानि सिङाव थानाय 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपन बर' बिथांखौबो हाबाफारियाव बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों दि दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा आरो इउनिटआव गोबांथार समावनो गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय नोजोरैनो बरायनाय हाबाफारिफोर लाबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गावसिनि दख'रानि बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों, जेराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाहैनानै खौरां बिजोंफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि थारैनो बावसोमनाय थायोब्ला मुलुगनि मोनफ्रोमबो खामानिफोरखौनो मावफुंनो हायो। लोगोसेनो चिरां जिल्ला आथिखालाव सोलोंथाइ बिफानाव अदेबानि मेट्रिक आनजादाव थांनाय 2023 आरो 2024 मायथाइयाव आसामनि गेजेरावनो 1थि मासि आवग्रिनो हानानै ओनसोलनि आरो बिटिआर ओनसोलनि गोबांथार गोग्गानाय लाबोनो हादों आरो बियो थारैनो गासैबो फरायसुला फरायसुलि, बिमा बिफा आरो जायखिनि सोलोंथाइ बिफानाव खामानि मावग्रा बिथांमोननि गासैनिबो बेयाव हेफाजाब दङ आरो बेबायदि हेफाजाबखौ अरायबो लाखिलांबाय थानानै चिरां जिल्लाखौ अराय गोजौ थाखोआव लांबाय थागोन होननानैबो बिथाङा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों।